मंगलाझरा बीपीएफ प्राइमारि मावख'आव इउपिपिएलनिफ्राय बीपीएफआव जयनिं जानाय अनिता मुसाहारिनि मेगनाव मोदैनि बाना। आंखौ रावबो नायसनाखै आरो दखान आं लानाय दखाना फिसा। बिनि थाखाय आं माबा मोनसे अनसुंथाइखौ लुबैनानै आं फैदों। आंनो सारमोननिफ्रायसो अनसुंथाइ नांगौ होननानै आङो गोसो जानानै आं फैदों। दिनै आंनि दखानखौ नुलांजोबो गासिबो न' बां गासिबो फोसाबनो हायाखै आङो बेसेबां दुखु। आंनि असे बेवाया इउपिपिएलनि चेयारमेनब्लाबो आं जेबो मोनाखै अनिता मुसाहारिनि बिबुंथि। दा जोंना बेवायानो बेबायदि चेयारमेनमोन नालाय बेनिखायनो आं थाथ'दोंमोन आरो बिगा गेजेरावनो। ओमफ्राय बिनिफ्राय आङो दा जेबो सुबिदा मोनैनि थाखाय आं जेराव दं आं बाव थाफिनगोन होननानै आं दिनैहाय फैनाय जादों आरो। दा आंनि अबस्थाया बिराद गाज्रि अबस्था दुर्गति, खिन्थु आंनि न'आ गासिबो त्रिपाल खोबनायसो। मख'नो गोनांदि बे जयनिं जानाय हाबाफारियाव इउपिपिएल एआइइउडिएफ सोद्रोमाफोरा बीपीएफआव जयनिं जाफैनानै इउपिपिएलनि सोद्रोमा अनिता मुसाहारिया खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। बेखौथ' आङो आगोलनिफ्राय आङो बीपीएफखौ मोजां मोनखायोमोन। ओमफ्राय आरो बिनिफ्राय आङो दा जोंना बेवायानो बेबायदि चेयारमेनमोन नालाय बेनिखायनो आं थाथ'दोंमोन आरो बिगा गेजेरावनो। ओमफ्राय बिनिफ्राय आङो दा जेबो सुबिदा मोनैनि थाखाय आं जेराव दं आं बाव थाफिनगोन होननानै आं दिनैहाय फैनाय जादों आरो। दा आंनि अबस्थाया बिराद गाज्रि अबस्था दुर्गति, खिन्थु आंनि न'आ गासिबो त्रिपाल खोबनायसो। दिनै गासिबो अखा सेरजोबो। आंखौ रावबो नायसनाखै आरो दखान आं लानाय दखाना फिसा। बिनि थाखाय आं माबा मोनसे अनसुंथाइखौ लुबैनानै आं बाव फैदों। आंनो सारमोननिफ्रायसो अनसुंथाइ नांगौ होननानै आङो गोसो जानानै आं फैफिनदों। दिनै आंनि दखानखौ नुलांजोबो गासिबो न' बां गासिबो फोसाबनो हायाखै आङो बेसेबां दुखु। दिनै आंनि फिसाया बेसेबांबा गोबाव बियो बनबास खाथिहैदोंमोन मोनसे उग्रपन्थी जानानैहाय। दिनै बेनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै। दा मोनगोन होननानै बियो बेसेबांबा हास्थायदोंमोन, नाथाय मोनाखै। दा बेसेबां दुखुथिया जोङो। दा दिनै जोङो लेबार हाजिरा मावनानै जायो। आंनि फिसाया बेसेबां खस्थ'। दिनै आं बेवाइनि थाखाय आं मोनसे सुबिदाखौ लुबैदोंमोन, नाथाय मोनाखै। आङो मोनसे दखाननिबो मोनसे सुबिदा हरदोंमोन, बेखौबो दानना होनानै आंहा मोनाखै। बेनिखायनो आं दा दिनै गोसो जानानै आं बे जायगायाव फैफिननाय जादों, जेराव आंनि जोनोमगिरि बिमा बिफा बिदा फंबाया दङ। आं बेयावनो गसंथाफिनगोन होननानै आं दिनै फैदों। आंनि बिमाय सासे बियो माजेन्द्र नार्जारिमोन, दिनै बिथाङा जिउ गोमानानै थांबाय। बेयावनो आङो दङ, दा बेयाव फैफिनबाय आङो। आंनि बिमाया सासे एमएलए मोन जोंनि सराइबिल जुमदुवार एरियानि। दिनै आं बेयाव थाफिनगोन होननानै आं फैफिनबाय। दिनै आंखौ बीपीएफनिफ्रायनो नायफिननांगोन होननानै आङो जेब्लायबो जानजि खाफ्रादों। जेब्लायबो आंनो बेखौ नांफिनगौ। जेबो मोनाखै। दिनै नोंथांमोनहानो नायनानै थांनो हागोन। आंनि न'सिम नोंथांमोनखौ आं लानानै थांगोन। दिनै आंनाव उखुमा गासिबो त्रिपाल खोबनायसो। दिनै अखा सेरजोबो आं उन्दुनो मोनाखै। हरनि समावहाय बारअखानि दिन फैबाय। दिनैनि गेजेराव आं माबा मोनसे अखा बांखा हायोबा दिनै आं सिखाख्लुमनानैसो थानांगौ जायो। मोनाखै आङो, गैया आंनावहाय जेबो। बीपीएफनिफ्राय आङो साबसिननिफ्राय साबसिन आरो जौगालांनो थाखाय आं हास्थायो। साबसिन जालांनांगौ, जेरैबायदि आगोल समाव मावबोदोंमोन। दा सरखार गोदान जादों, परिबर्तन जानांगौ होननानै बुंदों। बेनि गेजेराव जोंनि बर'फ्रा बेसेबां आलाय सिलाय जाबोदों। हाग्रा बंग्रा थाहैनांदों, न' बां एखुजाजोबदों, आलाय सिलाय। माबा मोनसे घटना गैयाबा घटना खालायनानै मोदैजों मोखांजों थफ्ला थफ्लि लाना खारनांदों। बेनि थाखाय आं दा सुबिदा सान्तिखौ आं लुबैफिनो। जेब्लायबो सान्ति जालांनांगौ। जोंनि बर' हारिखौ जेब्लायबो गोख्रोङै लाखिफिननो हानांगौ। लोकसभा इलेक्शना खाथिनिफ्राय खाथि सफैनाय लोगो लोगोनो गावबा गावनि राजखान्थि हान्जाया मोनफा मोनफायै थांखि लानाय आरो रायजो राजाफोरखौ मोजां बिबुंथि होनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, क'क्राझार जिल्ला परबतझरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजरा नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों मंगलाजरा प्राइमारि इउथ BSU बुथ कमिटिनि जथायै सावरायमेलाव बाहागो लायो। 1 नं परबतझरा बियाबनि MCLA मानगोनां मुनमुन ब्रह्म बिथांजों लोगोसे मिरु CWC सोद्रोमा टबिन ब्रह्म आरो अमर ब्रह्मजों लोगोसे 10था प्राइमारिखौ लानानै
खामानि मावफुंगिरि बिभीषण ब्रह्म बिथांमोननि नुजाथिनायजों गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा AIUDF आरो UPPL राजखान्थि हान्जानि गासै 20 सानि बांसिन BPF राजखान्थि हान्जायाव आखाइ हमफैनायखौ नुनो मोननाय जादों। जोङो मंगलाजरा प्राइमारिनि साफ्रोमबो BPF मोजां मोनग्रा आरो BPF दोलोनि मावथि हान्जाफ्रा जयैनो जोङो मोनसे दोलोखौ इलेक्शननि पारपसाव जोङो मोनसे सावरायमेल खुंदों। जोबोद साक्सेसफुल। मंगलाजरानि गासै रायजो राजाफ्रा बाहाय जगदान लाफानानै माखासे UPPL दोलोनिफ्राय गोबां संखा मावथि हान्जाफ्रा जोंनि BPF दोलोआव दिनै जयनिं खालामदों। BPF खौनो बिथांमोनहा हास्थायफिनदों। BPF नि नेतृत्वआव थानानै जवा 15 बोसोराव 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जे उन्नति आरो शान्ति गोजोन बाताबरन लाबोदों बेखौ बिथांमोनहा लुगैफिननानै हास्थायफिननानै दिनै जोंनि दोलोआव जयनिं खालामदों। नंगौ UPPL हान्जाया सारा BTC नि रायजो राजाखौनो दिनै थगायदों। नंखाय खोथाखौ होननानै 17 बोसोराव BPF आ जेबो खालामाखै होननानै 17 बोसोराव BPF आ खालामनाय दिनै BTC नि चिफ पस्टआव प्रमद बर'आ जिरायनानै दङ। BTC नि 17 बोसोराव जेबो खालामाखै होननानै BTC खुंथायनि जरियते मोननाय इलेक्शनाव बिथांमोनहा जगदान खालामनानै BTC नि पावार एन्ड फांसनखौ दिनै दुर्बल खालामदों। रायजो राजानो जेबो अननाय आरो लुगैनायखौ होनो हायाखै। 4 बोसोराव बिसोरो रायजो राजाखौ खालि थगायदोंल'। रायजो राजाखौ बिपथे परिसालित खालामदों। आइजोफोरखौ स्पेसियेलि सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखा होगोन होननानै ओरैथिंनिफ्राय हरैथिं थिपखायनिफ्राय अदालगुरि अदालगुरिनिफ्राय थिपखाय थिपखायनिफ्राय क'क्राझार क'क्राझारनिफ्राय थिपखाय बोबथिंलाबायदों। आइजोफ्रा जोबोद अपमानित दिनै अनुभब खालामदों। न'खर संसार मोजाङै सालायनो हायाखै। माबा सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा माबा अरुणोदयनि फैसा मानिबा फैसा लाखपति बायद' खालामगोन होननानै 10,000 थाखानि लफायनानै चेक होगोन होननानै लफायनानै आइजोफोरखौ हालाय हाफाय संसार जानो रोङै आइजो खालामनो बिथांमोनहा नाजादों। जोंनि बर' आइजो समाजखौ बा BTC नि आइजो समाजखौ हालाय हाफाय खालामदों। बेनि थाखाय दा साफ्रोमबो आइजोआ उचित शिक्षा होगोन। प्रमद बर'नि UPPL दलखौ एबार फैगौ बिसायख'थियाव MP इलेक्शनाव उचित शिक्षा होगोन होननानै बयबो जानजि खाफ्रानानै दङ। आङो साफ्रोमबो रायजो राजा आरो साफ्रोमबो आइजो माहारिखौ साबायखर होगोन। बेनि थाखाय फै जोङो बयबो जयैनो हाग्रामा महिलारिनि नांगालखौनो जोङो थिसनहरनानै MP इलेक्शनाव देरहासार खालामनानै जोङो ओनसोलनि उन्नति आरो जोंनि हिस्ट्रिखौ पुनराय जोङो गोख्रों खालामफिननो थाखाय बयखौबो हेफाजाब होनो थाखाय आङो खावलायदों। इलेक्शनाव जोङो BPF दोलोआ देरहागोन। साफ्रोमबो रायजो राजानि आशीर्बाद दङ। थगायसुला UPPL दोलोखौ रायजो राजाफ्रा आरोबाव एबार गावसिनि आथिं सिङाव दोनफिनगोन आरो BPF दोलोखौ खर' सायाव दोननानै BPF जों जय जय ओनसोलनि आरो संसार जागोन।